लोगोफोर गुड मर्निं दिनैहाय प्रमद बर' बिथांनि सायाव डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय फुल दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा माने बिटिसिनि चिफ जाखांनायनि उनाव प्रमद बर'आ बुंदोंमोन उइथिन 4 मास मोनब्रैनि गेजेराव जोंनि बिटिसिआव गोबां जौगानाय फैगोन होननानै बुंदोंमोन बाट प्रमद बर' नोंथां देयर इज नो हिउज डेभेलपमेन्ट टिल नाउ बुजिबाय दिनैनि दिनाव लाजिनांगौ नोङो बुजिबाय 17 बोसोराव BPF जेबो मावाखै जाख्ल'दों मादों एभ्रिथिं एटसेट्रा बेफोरबायदि खोथाखौ दिनै बुंनो नोंथाङा लाजिनांगौ 4 मासाबो बारलांबाय 6 मासाबो बारलांबाय बोसोरसेयाबो बारलांबाय 2 बोसोर बारलांबाय दा 3 इयार्स अलमोस्ट 3 इयार्स रानिं सोलिगासिनो दं UPPL सरकारा नाथाय दिनैसिम जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै गोदो मा दङमोन BTC सरकारखौ बखिबाय थायो प्रमद बर'आ 17 बोसोराव BPF जेबो खामानि मावाखै गासिबो जाख्ल'जोबदों जेबो दालां अबा बिल्डिं माबा माबि एटसेट्रा एनिखायनो मावाखै मायाखै बेफोरबायदि बुंनानै ससियेल मिडियायाव गावखौ दुगामारा देखायबाय थायो दिनैनि दिनावलाय नोंलाय मानोथो मावनो हायाखै परिबर्तन रायजोनि खामानि मावनो ओंखारग्रा मानसिया दिनैसिमबोल' मानो मावनो हायाखै गोदो BTCआव जेबो गैयामोन प्रमद बर' नोंथां लाजिनांगौ बबेबा मोनसे लामा मोजां दङमोन ना माबा अबेबा सरब गंसे मोजां दंमोन जोंनि बर'फोरनाव सोरनावबा गारि गंसे दङमोन ना बाइक गंसे दङमोन ना माबा मोनसे दङमोन BTC जाखांनाय लोगो लोगो BTC मोननानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेसेबां उन्नयन जादों बेसेबां डेभेलप जादों गारि मटर बायनो हादों गोबां इडुकेटेड जादों लेखा रोंदों गोबां माखासे फेसिलिटि मोननो हादों जोंनाव बेबायदि गैयामोन जोंनि बर' रायजो राजाफोरा इसिबां माने गोजौ लेभेलनि एबा माने माहाजोन जायाखैमोन BTC मोननाय लोगो लोगो उइथिन 17 इयार्स 17 बोसोरनि गेजेराव गोबां हिउज डेभेलपमेन्ट जादों दिनैनि दिनाव प्रमद बर'आ मोथो लाजिनाय मोनदों माने गाव बुंदोंमोन नालाय 4 मासनि गेजेरावनो कमप्लिट खालामनानै होगोन एबा जोंनि खामानि मावनायखौ नुनानै BPFनि दैदेनगिरि लिडारफोर एबा सापर्टारफ्रा सोमोनांगोन होननानै बुंदोंमोन दिनै प्रमद बर' बिथाङा रिभिउ खालामै गावसो मोथो स्ल'लि माने दोरफो दिनै खामग्लिगासिनो दङ दिनै आं मावनो हागोन ना हाला खामानिखौ बेखारखा प्रमद बर'आ जेबो मावनो हाया आरो प्रमद बर'आ जोंनि बर' रायजो राजाफोरनि BTCनि रायजो राजाफोरनि गोदोनि जौगाबोनाय बा खामानि मावबोनायखौ नुना प्रमद बर' बिथाङा मेगन सायो बर' हारिनि जौगानाय गारि बायनाय गारि गिदिर बायनाय जोंनि बर'नि जौगानायनि माखासे जायफोर गोरों गोराफोर दं एबा माखासे लिडारफोर दङ लिडारफोरनि जौगानायखौ नुनानै प्रमद बर'आ मेगन सायो दिनैनि दिनाव ओरैबायदि मेगन साग्रा मानसिबो जेलास खालामो बेयो मालायखौ प्रमद बर'आ आरो दिनैनि दिनाव लाजिनांगौ प्रमद बर' नोंथाङा बुंदोंमोन उइथिन 6 मान्थ उइथिन 4 मान्थनि गेजेराव कमप्लिट खालामगोन जोंनि BTCआव हिउज डेभेलपमेन्ट फैगोन होनना बुंदों बाट जेबो गैया बेखार खोथा नोङो जेबो मावनाया बुजिबाय नोङो ग्रेटेस्ट लायार नोङो प्रमद बर' नोंथां दिनैनि दिनाव नोङो BPF सरकार मावलांनायनि गोजाम खामानिखौसो दिनै मावगासिनो दङ जेबो निउ इनफ्रास्ट्राक्चार जेबो इनस्ट्राक्सन खालामनो हायाखै जेबो कनस्ट्राक्सन खालामनो हायाखै गोजामखौसो रिपेयारिं खालामगासिनो दं दिनैनि दिनाव लाजिनांगौ बुजिबाय 17 बोसोराव 17 इयार्सआव जेबो मावाखै होननानै बुंनो लाजिनांगौ नोङो जुदि 17 बोसोराव जेबो मावाखैब्ला बे BTC अफिसखौलाय सोरथो लुखो आरो बे BTCआव थांनाय फैनायनि लामायाथ' इसिबां मोजां नङामोन इसिबां प्रपार नङामोन इसिबां पारफेक्ट नङामोन दिनै नोङो बे लामाजोंनो BTC सरकार बानायनाय माने गोदोनि सरकार बानायनाय लामाजोंनो थांलाय फैलाय मिटिं दावथिं नोङो खालामो केम्पिं खालामो बेरायहैयो अबाव थाङो नोङो अल BTCआव दिनै नोङो आजादि गारि गाखोनानै बेरायनो मोनगासिनो दङ बारल'नाय गैया मानाय गैया हाद्रि नाङा जासे नोङो दिनै BTCनि चिफ जानाय लोगो लोगो नोङो दिनै आजादियाव बेरायनो मोनगासिनो दङ नोङो लाजिनांगौ प्रमद बर' नोंथां 17 इयार्सआव जेबो खामानि मावाखै जाजोब्बाय माबाय बेफोरबायदि खोथा बुंनो नोंथाङा लाजिनांगौ आरो नोंथाङा हायाबा सिरि सरकार सालाय बेफोरबायदि नंखाय बाखाय आनएक्सेप्टेबल माने बेखार खोथाफोरखौ बारा बुंनो नांला प्रमद बर' नोंथाङाबो नोंनि अपरचुनिटिसआव मोनबाय नोंनि अपरचुनिटिखौ मोनबाय आरो नोंथाङाबो जा सिमां दंमोन बे सिमांखौबो नों दिनै साक्सेसफुल खालामनो हाबाय स' नोंथाङा सेटिसफाइ जादो नोंनि साननाय हनाय गासिबो माने नोंहा फुलफिलमेन्ट खालामनो हाबाय नोंहा दिनैनि दिनाव जेबो टेनसन गैला दिनैनि दिनाव नोङो बखिनो नांला गोसोबायदि मावदो रायजो राजाफोरनि परिबर्तन मावदो नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर' नोंथां नोङो इसिबां दुगा गिदिर खोथा बुङो
हिउज डेभेलपमेन्ट लाबोगोन मागोन होनना बुंदों नाथाय हाया बेकार खोथा 17 बोसोराव जेसेबां डेभेलप जादों उइथिन 17 इयार्स जेसेबां डेभेलप जादों आधा % लाजाया दिनैनि दिनाव UPPL सरकारनि खामानि मावनाया लाजिनांगौ प्रमद बर' नोंथां खोथाखौ रोखायै बुंनो सानबावदों रायजो राजाफोर दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा 17 बोसोराव BPF आ मा खामानि मावदों बे खामानि मावनायखौ नुनानै प्रमद बर'आ बागदावखांदोंसो दिनैनि दिनाव लाजिदों बियो हाब माथो BPF आ गोबां खामानि मावदों बेफोरबायदि सानदों गोसो सिङाव नाथाय पाब्लिक प्लेसआव ओरैनो बेकार खोथा जेबो मावाखै मायाखै बेफोरबायदि हेन थेन एभ्रिथिं बेफोरबायदि खोथाखौ बुङो गावबो मोनथिखागौ 17 इयार्सआव बिसिबां हिउज डेभेलपमेन्ट जादों सिगां मामोन आरो दा मा BTC आ सिगां मामोन आरो दा मा गाव मोनथिखागौ प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल लाबा लाबनि थाखायसो 17 बोसोराव जेबो मावाखै मायाखै बेफोरबायदि खोथाखौ बुंनानै पाब्लिकफोरनि सिगाङाव माने सावनानै होयो जाहाथे बिथांनि बेकग्राउन्डआ गाज्रि जायो नामा बेफोरबायदि रायजो राजाफ्राबो नुदों मेगनजों नुदों डेभेलप जादोंना जायाखै दिनै नोङो आननेसेसारि आनएक्सेप्टेबल खोथाखौ नोङो बुंनानै जेबो खालामनो हाया प्रमद बर' नोंथां आरो बेकार खोथा लाजिनांगौ जेबो मावनो हाया बुजिबाय दिनै नोङो राजा जाबाय BTC नि चिफ जाबाय नोङो दिनै गोसोबायदि सालायदो पावाराव फैबाय नोङो BTC नि जि खामानि मावनांगौ बेखौ मावदो गोसोबायदि नाथाय नंखाय बाखाय खोथा बुंनायखौ बाद हो बुजिबाय 17 बोसोराव गोबां डेभेलप जादों नों जुदि डेभेलपमेन्ट जायाखै मायाखै होननानै बुङोब्ला बियो नोंनि मिस्टेक बुजिबाय नोङो बेफोरबायदि खोथाखौ दा बुंसै नोंनि गोसोबायदि खामानिखौ मावदो बुजिबाय प्रमद बर' नोंथां